चन्दन बसुमतारी बिथाङा UPPL प्राइमारि आफादगिरिफोरनो साइकेल राननानै होदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय UPPLआ गासै मोनद' प्राइमारिनि आफादगिरिफोरनो गंफा गंफायै साइकेल राननानै होदों। मख'नो गोनांदि चन्दन बसुमतारी बिथाङा थांनाय बिसायख'थियाव प्राइमारि आफादगिरिफोरनो माबा मोनसे अननायनि नेरसोन होगोन होननानै खोथा होदोंमोन। बे बाथ्राखौनो लानानै चन्दन बसुमतारी उर्फे बाले बसुमतारी बिथाङा गावनि रां खरस खालामनानै दिनै बालागाव प्राइमारियाव गासै मोनद' प्राइमारिनि आफादगिरिफोरनो गंफा गंफायै साइकेल राननानै होदों। दिनैहाय जे बालागाव BCDC आन्दाराव थानाय जे बालागाव बाजारनि खाथियावनो जे कमिउनिटि हल बेयावहाय माने जे प्रग्रामखौ लानाय जादों। दिनै प्रग्रामा मानोना थांनाय BTC इलेक्सनावहाय आङो जे खोथा होदोंमोन माने जोंनि UPPL दोलोनि जे प्राइमारि प्रेसिडेन्ट बिथांमोननो नोंथांमोना मोजाङै मावदो जाहाथे जोंनि जे UPPLनिफ्राय जे टिकेट मोननाय बिजाथि बिथां 4 नंनि जिरन बसुमतारी बिथांखौ जाहाथे जों जेने थेने देरहा होनांगौ होननानै आङो बिथांमोनखौ आं बुंदोंमोन। ओमफ्राय नोंथांमोननि जे मावनायनि खस्थ'नि थाखाय आङो नोंथांमोननो इलेक्सननि उनाव साइकेल गंसे गंसे आङो होनाय जागोन होनदोंमोन। दा बे बुस्थुखौहाय आं दिनैहाय माने खोथा हाखानायलाय दिनै आं बे दिनैहाय होनाय जाबाय आरो बे साइकेलखौ गंसे गंसे साइकेल गंसे गंसे आरो मा होनो गस्ला गांसे गांसे ओमफ्राय लोगोसे आर'नाइ होनानै बिसोरखौ मान बावनाय जादों आरो बेनो आंनि आसा खालामनाय थाबावबाय बिथांमोननाव माने बे गोलैथार आंनि जे दान होनायखौ बिथांमोना नाजावनानै बिथांमोना जोंनि UPPLनि प्राइमारि प्रेसिडेन्ट आफादगिरि जानानै बिथांमोननाव आं आसा खालामनाय थाबाय। आं खावलायनाय थाबावबाय दिनैनि गेजेराव माने बिथांमोना फैगोन जे जोंनि 28 नंनि जे MLA आरो जानो फैफिनगासिनो दं आरो बे 28 नंआव जोंनि UPPLनिफ्रायनो टिकेटखौ मोनगोन बेखौ रोखा जों दिनै मिथिनो मोनो आरो देरहागोनाबो रोखा। ओंखायनो बिथांमोनखौ आं खावलायनाय जादों जाहाथे जोंनि गामि ओनसोलाव थानाय बिभिन्न जातिफोरनि गेजेराव जेबो बिथांमोना मोजां रायलायनायफोरजों बाथ्राफोरजों अनलायनाय गोसो गोरोबलायनायजों जाहाथे बिथांमोना सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोनखौहाय मोजां नोजोर होनानै बिथांमोना जाहाथे दैदेनलाङो आरो आङो बेनो आंनि जे साननायाव दिनै आङो बिथांमोना मोजां मावलांगोन होननानै आं आसा खालामदों आरो जोंनि 28 जे नङाव जे जोंनि UPPLनिफ्राय जे टिकेटखौ मोननानै जे गेलेगोन बिथां जाय गेलेगोन दिनै जोङो रोखा जायाखै दासिमबो सोर मोनगोन नाथाय जायहा टिकेट मोननानै गेलेगोन दिनै बिथाङा रोखा दिनैनि गेजेराव आं बुंबाय मानोना देरहागोन बिथाङा आरो जोंनि गोबां माने UPPLनि जे प्राइमारि एरियानि जेसेबां प्रेसिडेन्ट बिथांमोना दिनै साइकेलखौ होबाय बिथांमोनाबो आरो खामानिखौ मावलांगोन होननानै आसा खालामबाय दिनैनि गेजेराव आरो बाखि जे प्राइमारिफोर प्रेसिडेन्टफोरनो होबावनांगौ दं जोंनि बे जुमदार समस्तियाव 6था दं प्राइमारिया 12थानि गेजेरावहाय दिनै 6था होबाय आरो 6था थाबावबाय बे 6थाखौहाय आङो बे सप्तानि गेजेरावनो माने बे रबिबार समावहाय आं होगोन होननानै आङो दिनै माने थांखि लादों बेखौहाय होनो थाखाय आरो आङो नोंसिनि दिनै बे प्रेस मिडियानि दारै आङो मोनसे खावलायनाय थादों जाहाथे जोङो रायजो राजाखौबो आं खावलायहरदों माने जेसेबां माने खना गसा थानाय गासै गामिनि बिदा फंबाय बिमा बिफा आरो बिबै बिबौ जानाय गोबां सोमोन्दो जानाय बिथांमोनखौ आं खावलायहरदों मानोना दिनैहाय जोङो बाहायग' होननानै सानना लानो हायो मानोना दिनै जोंनि BTRनि जे सरकारनि जे चिफ प्रमद बर' सार बिथाङा दिनैहाय गावनो माने गावनि खस्थ' नङालासे साननानैनो दिनै गामि गामि गोबां बे गिदिंनानै माने मा समस्या जादों मा माने समस्यायाव गोग्लैनानै दं रायजो राजाफ्रा बिमा बिफा आरो बिब' जानाय सोमोन्दो गोबां गावनि जाथि एबा गोबां जातिफोरनि गेजेरावहाय बेखौ बियो गावनो नायथिंबायनानै दिनै गावनो माने फेस टु फेस रायलायनानै समस्याफोरखौ माने मावलांस्रांजोबनो एबा फोजोबस्रांनो थाखाय बे गोबां समस्याफोर जानाय मानसिफोरखौ हेल्प होनो थाखाय बे गावनो गिदिंगासिनो दं। दा बेखौ जों नुयोब्ला दिनैहाय जों बाहायग'ना सानना लानो हायो आरो
माने जोंनि गेजेराव दिनै सासे बेबादि गोबां रायजो राजाफोरजों माने मुख खालामनानै रायलायलायनाय एबा फेस टु फेस रायलायनानै मा समस्या जादों बेखौ माने गावनो सोंनानै दिनै खामानि मावगासिनो दं आरो बेनि थाखाय जों बाहागो साननानै बेखौ लानो हायो आरो आंनि बुंनाया बेनो।